बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 9 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय दि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। लखिमपुरनि कुमार बसुमतारीनि नों आरो बै सम, सनितपुरनि हायनाश्री नार्जारिनि खोमसिनि खैफोद, बाक्सानि सबिराम बर'नि गोहैलो सोमजिहोयो सानस्रि, बाक्सानि रैदोम बर'नि गोरोबनै खन्थाइ, क'क्राझारनि जयमा रानी ब्रह्मनि जिउनि बुब्लियाव, चिरांनि सम्बारू दैमारिनि सोर नों, क'क्राझारनि गेरेमसा बरगयारीनि अनजालि, क'क्राझारनि आसिनाथ बसुमतारीनि नोजोरनि हांमा, क'क्राझारनि सोरखुंगुर बर'नि नों रजेखौ, चिरांनि बनमि नार्जारिनि खारौ खान्दाय बिबार आरो क'क्राझारनि सबानि नार्जारिनि सैया सैया खालामो अनजालुआ आंखौ खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।